रायजो राजाफोरनि थाखाय मा बुंनो सानो? जिहेथु गोबां बिबांनि रायजो राजाफ्रानो दासिमबो माखासे सन्देहआव दङ, जिथु गामि माखासे जाया, माखासे स्कुलनि प्रब्लेमफोर, बेफोरनि सायाव सावरायनाय। बिटिआर गोजोन गोरोबथानि बायदियै सनितपुर आरो बिश्वनाथखौ बिटिआरआव सोसननायनि जि मोनसे दफा आरो जेराव मोनसे बाउन्डारि कमिसन, बे कमिसना खामानि मावगासिनो आरो बे कमिसननि रिपर्ट बायदियैनो 60खान गामि आसामनि गिबि मन्थ्रिया 26 जानुवारि 2023आव फोसावदोंमोन आरो दिनै 2 नभेम्बर 2023 41 गामि बेयाव सोसननाय जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि स्पस्त बाथ्राया बेनो जे आसाम सरकार आरो बाउन्डारि कमिसन जि मोनसे खोथा बायदियै बिथांमोना खामानि मावनांगौमोन, प्रतिश्रुति बायदियै बिथांमोना खामानि मावनांगौमोन। 4 बोसोराव 41 गामि जि सोसननाय आरो 1 बोसोरनि गेजेराव 60खान गामिनि घोषणा होनानै 41 गामि सोसननाय, बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा मथे सन्थुस्थ' नङा आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा फावसायनायनिबो बाथ्रा गैया। दुलाराय बर' फरायसा आफादनि स्पस्त मतामता जाबाय जिकुनु पर्यायाव जिकुनु परिबेसाव आसाम सरकारा गावनि खोथा बायदि गावनि प्रतिश्रुति मथे बिटिआर गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाखौ आखरे आखरे मावफुंनांगोन। दफा मावफुंनाया सोलिगासिनो दङ, जों मावफुङाखै होननानै बुङाखै, खिन्थु बाथ्राया जाहैबाय मा जे मावफुंनो थांनायाव लेहेम खालामदों, बबेबा नङा बबेबा बेखौ स्ल' डाउन खालामनाय जादों आरो बेखायनो राजनितिक खोथा बाथ्राया सरकार लेभेलाव पार्टी लेभेलाव जि सोलिया मानो सोलिथों, खिन्थु एकर्ड इमप्लिमेन्टेसननि जि खोथा बुंदों, मैया आल्फानि एकर्ड जादों, बे आल्फानि एकर्डआव अमित शाह भारतनि नखर मन्थ्रि बिथाङा बुंदों जे दारि खमाब्लाबो बेयाव इमप्लिमेन्टेसन जागोन होननानै, बेखौ माने रुपायन खालामनाय जागोन होननानै। खिन्थु दिनै बिटिआर गोजोन गोरोबथानि जोंनि जि दाबि दंमोन 600-700खान गामि जि सोनाय रेभिनिउ गामि, फरेस्ट ओनसोल बा फरेस्ट भिलेज, बे गामिफोरखौ सोसननायनि खामानिया लेहेम जादों। 2024आ फैगासिनो दङ, खोथा होदोंमोन बिथांमोना आरो बे प्रतिश्रुतिखौ मानो पालन खालामाखै बिनि सायाव भारत सरकार आसाम सरकाराव नेक्स्ट लेभेलनि जोंनि जे डिसकासन बेयाव जोङो बिथांमोनखौ हमगोन आरो खुनु कारनाव जोङो बेखौ कम्प्रमाइज खालामा। बर' हारिनि रायजो राजानि जि मोनसे हप्स एन्ड एसपिरेसन, गेरेमसा माहारि दानाय, बड'फानि फिलसफिजों खामानि मावनांगौ आरो जोंनि आल्टिमेट थांखिसिम जों थांनांगौ, बेयाव जोङो मालाबा फावसायाखै। जि ओनसोलखौ सोसनबाय बे ओनसोला उदालगुरिजों दाजाबजाबाय आरो बिनि एडमिनिस्ट्रेटिभ आरो बिनि डेभेलपमेन्टेल जिखिनि खामानि दङ, बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांनि नेतृत्वआव बे जि डेभेलपमेन्टनि जि मेकानिजम, जि एडमिनिस्ट्रेसन बा गभर्नेन्स जि मेकानिजम, बेखौ प्रिपेयार खालामनांगौ, तैयार खालामनांगौ आरो बिनि गेजेरजों जाहाथे जौगानायनि खामानिया मोजां महर मोनो आरो बे ओनसोलाव जिहेथु जौगानायनि हाबाफारिफोरखौ मावनांगौनि थाखाय कमिटि लेभेलानो जा बा रिप्रेजेन्टेटिभ लेभेलानो जा माबा मोनसे नङा माबा मोनसे सोसननानै जाहाथे बे ओनसोलनि जौगानायखौ हाबा मावनायनि बेलायाव मोनसे कनभिनियेन्ट मेकानिजम तैयार खालामनांगौ होननानै जों खावलायदों। लोगोसेनो समस्ति दानायनि खामानिया गामि सोसननाया कमप्लिट जाबानो बेयो आराम्भ जागोन, खिन्थु भारतनि पार्लियामेन्टआव 60था समस्तिनि संशोधन एमेन्डमेन्ट नांगौ आरो 39खौ 42 खालामनायनि एमेन्डमेन्ट नांगौ। पावार टु मेक लस जि साबजेक्ट दङ, बिटिएडि जि नामाकरन बेखौ बिटिआर खालामनायनि जि माने एमेन्डमेन्ट बेखौ लाबोनांगौ। आरो दिनै नोंथांमोना जिखौ मिथिनो लुबैदों जे स्कुलनि बाथ्रा, स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ, 10था कलेजखौ खालामबाय, खिन्थु जोंनि उद्देश्यआ कलेजावनो थाबथायाखै। जों बुंदों जे LP, ME, high school, higher secondary गासिखौबो खालामनांगोन आरो रिमेनिं कलेजखौबो खालामनांगोन। दा बेखायनो सनितपुर बिश्वनाथआव सिंगोल टिचार, जिर' टिचार गोबां दङ, बेखौ खालामनांगौ आरो टेट एपइन्टमेन्ट होनांगौ, इजिएस सेन्टाराव पस्ट क्रियेसन खालामनांगौ। गिबि मन्थ्रि आरो रनज पेगुआ खोथा होदों आरो सानैबो खोथा होनाय बायदि खामानि मावनांगौ। आरो जायफोरा टेट पास जानानै दङ बिथांमोना टेट एपइन्टमेन्ट मोननायनि थाखाय जायगानि केन्डिडेटआ जायगायाव एपइन्टमेन्ट मोननांगौ, बेयो जोंनि दिनैनि स्पिरिट। नङाबा सोरबा एपइन्टमेन्ट लागोन, सोरबा गारनानै खारगोन, बेनि उनाव आरो गोदान खालि जागोन आरो बेखौ रि-एडभार्टाइज खालामनांगोन। दा बेखायनो बेखिनि बाथ्राखौ बुंबाय। बयबो बिमा रावजों गावनि बर' रावजों बर' मिडियामजों गुन गोनां सोलोंथाइ लानायनि थाखाय रायजो राजाया हाबा मावनांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ शक्तिसालि माने आफाद हिसाबै जिखिनि सुंथानानै मदद होनानै दिनैसिमबो रायजो राजाफ्रा गोसोआव आत्मबिसास लानानै मोनसे मदद होबोदों, बे मददखौ कन्टिनिउ होलांबाय थानांगौ आरो बिनि गेजेरजों सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनायाव जों शक्तिसालि भाबै भारत आरो आसाम सरकारखौ प्रेसार होनो हागोन। जोङो कुनु दल नङा, कुनु जों सरकार नङा। जोंनि खामानिया जाबाय प्रेसार होनांगौ आरो जोङो प्रेसार होनाय खामानियाव एक बिन्दुबो जों फावसायाखै, कुनु कारनाव कम्प्रमाइज खालामनायाव गैया। बिटिआर काउन्सिल, आसाम सरकार, भारत सरकार थ्रि टायार मेकानिजमाव एकर्ड इमप्लिमेन्टेसना गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट लेभेलाव सोलिनांगौ आरो जोंनि लेभेला जाबाय रायजो राजानि हप्स एन्ड एसपिरेसनखौ लानानै जोङो बेखौ दाबि खालामगोन आरो बेखौ जोङो मावफुंनायनि थाखाय प्रेसार होगोन। बे बाथ्राया ओरैबायदि स्पस्त जे आसामाव मोनसे केबिनेट ग्रुप अफ मिनिस्टार मोनसे दानाय जादों, committee for group of ministers, आरो बिथांमोना 6 जनगस्थिया मोनद' हारिया जि एसटि दाबि खालामदों, बे दाबि खालामग्राफोरनि जिखिनि बिथांमोननि क्राइटेरिया बिनि सायाव एग्जामिन खालामदों, नायबिजिरदों आरो गोबां बिथिंखौ बिथांमोना स्टाडि खालामदों। स्टाडि खालामनायनि उनाव बिथांमोना रिपर्ट होनांगौ। बियो 2019आव थांनाय सरकारनि समाव बियो दानाय जादों आरो बे केबिनेट जे साब कमिटि दङ बा ग्रुप अफ मिनिस्टार दङ, बिथांमोना दिनै बै मोनद' आफादजों बा हारिजों सावरायबाय थादों, जों नुदों खोनादों। खिन्थु जोंनि बाथ्राया जाहैबाय स्पस्त जे थाखानाय एसटिखौ, एग्जिस्टिं एसटिखौ खहा खालामनानै जोंनि राइट्स एन्ड प्रिभिलेज, जोंनि संबिधानिक आरो राजखान्थियारि अधिकारखौ, जोंनि जि जौखोन्दो जि रिजार्भेसनखौ भंग खालामनानै बे पलिटिकेल लेभेलावनो जा बा बियो ग्रासरुट लेभेलावनो जा, एडमिसन एपइन्टमेन्ट जि लेभेलावनो जाया मानो, थाखानाय एसटिनि राइट्स एन्ड प्रिभिलेजखौ भंग खालामनानै बा खथि खालामनानै कुनु गोदान हारिनो थाखानाय एसटिनि रिजार्भेसनाव गोदानै जाबसिननानै होनायनि कुनु बाथ्रा गैया आरो बेखौ कुनु कारनाव खालामनाङा। बेनि थाखाय भारत सरकार, आसाम सरकारखौ जोंनिफ्राय सिसिट'आ ट्राइबेल संघ गासै 19था ट्राइबेल अर्गेनाइजेसनफ्रा जोङो वार्निं होनानै दोननाय जादों। आरो बेबायदिनो आदिबासिनि जि एकर्डआव एखे खोथाखौनो लिरदों जे जि ग्रुप अफ मिनिस्टारा जे एग्जामिन खालामदों, स्टाडि खालामदों, बेबायदियैनो उनाव नायबिजिरनाय जागोन। आरो मैयानि एकर्डआवबो 3आव बे खोथाखौनो लिरदों जे बेखौ एकर्डनि उनाव एक्सपेडाइट खालामनाय जागोन। दा खोथाया जाबाय बिथांमोना अधिकार बिदों, बिथांमोननो अधिकार होनायाव जोंहा आपत्ति गैया, खिन्थु थाखानाय एसटिनि अधिकारखौ कुनु कारनाव होनाङा, कुनु कारनाव होनो मोना आरो होनायनि बेलायाव जों कुनु कम्प्रमाइज गैया। मा अधिकार होगोन, इक'नमिक अधिकार होगोन बिथांमोननो, माने इडुकेसनेल रिजार्भेसन बा स्टेटास होगोन, इक'नमिक रिजार्भेसन होगोन, बिथांमोननि बाथ्रा। खिन्थु जोंनि एग्जिस्टिं ट्राइबेलनि राइट्स एन्ड प्रिभिलेजआव कुनु कारनाव खथि जानो मोना, कुनु कारनाव बिथांमोनखौ लाबोनो मोना आरो बेखौ कुनु भुल बुजाबुजि जानो गोनां गैया। बे खोथाखौ एकर्डनि मोनसे स्पिरिट हिसाबै लिरदों। खिन्थु बाथ्राया जाहैबाय मा जे बेखौ लानानै बिथांमोना कनसेनसास जायाखै होननानै अलरेडि बिथांमोना गावसोरनि प्रेस ब्रिफआव होदों। आरो फारसेथिं बे बाथ्राखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादाबो इसिंजों आरो बायजोजों भारत सरकारखौ थांनाय समावबो आरो नैबे समावबो जोङो प्रेसार होनानै बिथांमोनखौ जोङो मोनसे लेभेलाव माने कनभिन्स खालामनानै दोननो हागोन। गोजोन्थों।